दिनैनि बे प्रग्राम दैबाना होबथानाय फास्टिं प्रग्रामाव जोङो हांख्रायजानाय जोंनिनो मानाव गेदेर राइट रेभारेन्ड बिशप जोंनिनो बिशप सार PLC चार्चनि BHC दिनि मिसननि बिथांखौबो हामबायदों आरो लोगोसे बिथांनि मिसेस बिथांखौबो हामबायदों लोगोसे दानो बे समाव दिनैनि बे जोंनि बे इन्टारडिनोमिनेसन कमिटिनि गासै दैदेनगिरिफोरखौ हाजासे हामबायदों लोगोसे गासैबो मण्डलिनिनो दैदेनगिरिफोर आरो ख्रिस्ट' फोथायारिफोर साफ्रोमखौबो आंनि गोसो इसिंजों आरो जोंनिनो बे अल मालिबिटा इन्टारडिनोमिनेसन कमिटिनि जानानै बयनिसिमबो आंनि गोसोनि हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दानो बे समावहाय आङो फंनैसो सुंद'यैहायल' सर्टकाटनिल' आं बुंनो सानदों खिन्थु बेवहाय एक्जाक्टलि फारसेनिफ्राय बेरखांजोबाबो जानो हागौ बेनिखायनो माखासे बिसयफ्रा थालांदोंब्ला अन्नानैहाय निमाहा होगोन आं बेखौ मिजिंथिबाय। टाइमाबो जोंहा बहुद सर्ट बेनिखायनो आङो बारा गोबाव लानाय नङा 2-3 मिनिटसोल' लागोन। दा दहाय माखासे जोंनि मानगोनां सेक्रेटारियानो बे कमिटि दानायनि ओंथिखौ बा बिसयखौ एसेब्लाबो बेखेवनानै होलांखाबाय नंगौ बाथ्राया बेनोखा। दा जोंनि कमिटिनि नामा जाहैबाय अल मालिबिटा इन्टारडिनोमिनेसन चार्च कमिटि। दा बेखौ माब्ला दाजाखो आरो मानो दादों माबोरै दाखो बिनि थाखायल' आं सुंद'यै बुंनो सानदों आरोखि। दा बेनो जाहैबाय 2016 मायथाइयावहाय दहाय सेक्रेटारि बुंनाय बादि दैज्लां बोथोराव गोबां अखा हानायावहाय बिराद गिदिर दैबाना जादों। भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैया जोंनि बे मालिबिटा ओनसोलखौहाय धंस' खालामनायनि लामायाव फैबायमोन। गिलु बालु गोबां बेबायदि न' बां दाउ अमा बायदिसिना आबाद गोबां बेबायदि खहा जादों आरो बेबायदिनो गिथावथाव बेबायदि दैबाना जोंखौ सिगिदोंमोन बे मालिबिटा ओनसोलखौ। आरो जोंनि गोसोआ एकदम उगुल थुगुल जाबायमोन बे जायगायावहाय संसार जाजागोन ना जाजाला जुदि बे दैफ्रा फैयोब्ला जोङो माबा मोनसे उसुबिदा जासिगोन बेखौ जों गिलु बालु साननाय फैदों आरो। दा बे समावनो बेखौ सानबाय थायालासे जोंनि बे ओनसोलावहाय बे मालिबिटा ओनसोलावहाय आबाद मावनानै जाग्रा मोनथाम कमिटि दं। इन्द्रापुर आन्सलिक मालिबिटा आन्सलिक जयपुर आन्सलिक। बे मोनथाम कमिटिनि रायजो राजाफ्रा बे दैबानानि महरखौ नुनानै भुटान हादोरनि दैदेनगिरिफोरजोंहाय थांनानै माखासे बाथ्राफोरखौ रायलायहैदोंमोन बे दैखौ माबोरैला होबथानो हागोन। 2016आव ज' थांनानै गासैबो लिडारफ्रा खबर होलायनानै बान्दोनि कमिटिनि मानसिफोरखौ खबर होलायनानै आरो पाब्लिकफोर थांनानै रायलायहैबाय दैखौहाय गुबुन मोनसे बेबस्था खालामनानै दानहरनो हागोन ना हाया। नाथाय दुखु गोनां बाथ्रा एफाग्राब हुलुस थुलुस दै देरफुनायावहाय बोरै जों बेखौ हथाथनै अन्थाइ होथेनानैहाय जों दस्राजों दानखेहरनो जेबो उफाय गैया जादों। आरो बेबायदिनो भुटान आरो इण्डियानि मानसिफ्रा ज' जानानैहाय बेबायदिनो रायलायबाय खिन्थु रायलायलाबो जेबो जायाखिसै। नाथाय बेयाव माखासे गोबां बे मालिबिटा ओनसोलाव बांसिनानो जोंनि इसोरखौ फोथायारि मानसिफोर बे बान्दोनि आबादारि मावग्राफ्रा। दा बेनिखायनो बे आबादारि मावग्रा बान्दोआरिफ्रा मोनसे गोसोखांबाय जेबो जानाय नंला जोंहा मोनसे सासे इसोर दङ जोंनि इसोरनाव गथायनि बेबायदि रायलायनानैहाय भुटाननि दैदेनगिरिफोर मा होनो डिसिफोरखौ मा होनो आं मिथिया जंदा दासु ना मा होनो बिसोरजों रायलायनानैहाय पारमिसन बिबाय जोङो मोनसे प्रेयार खालामगोन बे दैनि थाखाय नोंसोर पारमिसन होयोना होआ। अब्ला बे समावहाय जोंनि मेन प्रेयारखौ दैदेनग्राया जोंनि बे मानगोनां आदा बिजय जोंनि आगुनि प्रेसिडेन्ट चेयारमेन बिथाङानो बे प्रेयारखौ लिड खालामबाय। प्रेयारखौ दैदेननायनि सिगां बेबायदि खालामबाय गासैबो बाव थांनाय मा होनो मानसिफ्रा आखाइयाव अन्थाइ थायफा लानानैहाय बेबायदिनो सोनाब मोखां जानानैहाय बेबायदिनो इसोरनाव आर'ज गाबबाय आरो। दा बे समावहाय इसोरा खोनासंदों आरो इसोरा जोंनि गाबनायफोरखौ जोंनि बिनायफोरखौ बियो माब्लाबाबो खोनासङालासे थानो हाया। दा बेनिखायनो बे जोंनि फोथायारिफोरनि आर'ज गाबनायखौ इसोरा खोनासंनानै मा खालामबाय लोगो लोगोनो आमेन होननायजों लोगोसे बे दैया एसे दस्रा महर लादों आरो। दा बेखौ नुनानैहाय भुटाननि गंगारफ्रा भुटाननि मानसिफ्रा सोमोनांदों हाब नोंसिनि इसोरा मा एसे बोलोग्रा इसोर मा एसे सोमोनांथाव इसोर बेबायदि सोमोनांथाव महिमाखौ बे जायगायाव इसोरा दिन्थिदों।
दा बेनिखायनो आं इसोरखौ हामबाय होनदों आरो बे जाय बिथांमोना बेबायदि हरखाबै सानखांनानैहाय बेबायदिनो बे इसोरनाव गथायनानै बे दैखौहाय माबा मोनसे दस्राजों थांहोनाय बे बिथांमोनखौ हाजासे हामबायदों आरो बिनि उनावनो 2017 मायथाइयाव जोङो बेबायदिनो अल मालिबिथा मा होनो जोङो डिनिमिसन मोनफ्रोमबो बेप्टिस्ट बिएलसि एनएलसि आरसि आरो गुबुन गुबुन डिनिमिसनखौ लानानै जोङो लिडारफ्रा एसे सावरायदों जों मा खालामनाया गाहाम 2017 एप्रिल दानावहाय जोङो मोनसे बेबायदिनो बयनिबो मतामत लानानै जोङो फास्टिं प्रग्राम फार्स्ट टाइम लानाय जादों 2017 एप्रिल दानावहाय आरो बेवहाय बयबो लैहोर लैहोर थांनानै बे फास्टिं प्रग्रामाव बाहागो लानाय जाहैदों आरो बे फास्टिं प्रग्रामावहाय जोंहा आलासिया दंमोन जोंनि रिटायार आदै खाथिराम बसुमतारी बिटि चार्चनि बिथाङानो बे आलासि महरै जोंनो बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ होदों बेजोंनो फास्टिं जोबनाय लोगो लोगो जोङो मोनसे जोंनि बे जुथुमारिफोरनावहाय जों सोंदों कुइसन खालामदों जोङो जायफ्रा बे फास्टिंखौहाय लिडार हिसाबै दैदेनदोंमोन जोङो बे समाव सोंदों आच्छा बे दिनै जे जों फास्टिं प्रग्राम लाबाय बे दैबाना होबथानायनि बेखौ जों दिनैनि थाखायल' बानायगोन ना अराय समनि थाखाय जों बेखौहाय खालामबाय थागोन होनना सोंनायावहाय बयबो बेबायदि ज' जाफैनाय जोंनि ख्रिस्ट'आरि बिदा फंबायफ्रा बेबायदि बुंदों बेखौ दिनैल' नङा अराय समनि थाखाय जों बेखौहाय दानानै लानांगौ बेबायदि बयबो सापर्ट खालामनायखाय जाय बयबो मदद होनायखाय जोङो बे बयनिबो मददजोंनो जों 2017 अक्ट'बर ना नभेम्बरमोन आं बेखौ एक्जाक्टलि गोसोआव गैला थारिखखौहाय जोङो बे कमिटिखौ दानानै लानाय जादों आरो दा बेनिबो बयनिबो मतामतजोंहाय जोङो बे कमिटिखौ दाजेननाय जादों 2017 अक्ट'बर दानावहाय दा बेनि उनावहाय जोङो बे कमिटि दानायनि उनाव बेबायदिनो जोङो फारियैहाय 17, 18, 19, 20, 21, 22, 23सिम दिनैहाय जोङो बे प्रग्रामखौ जोङो खुंबोनाय जाबाय नाथाय जोङो मोनसे 19 ना 20 मोनलाय बे कभिड-19 आ 20 ने 20 मायथाइयावहाय जोङो 2020आवहाय जों बेबायदि सरखारनि बेबायदि माबा मोनसे आयेननि होथानायावहाय जोङो बेबायदि जाक जुमाहाय रंजा बाजा जों खुंनो हायाखै अनलि जोङो मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ लानानैहाय जोङो बेबायदिनो प्रेयारल' खालामहैदों आरो दा बेबायदिनो जोङो गोबां बे कमिटिनिफ्राय कमिटिखौ दानानै जोङो बेबायदिनो इसोरनि अननायखौ जों मोनबोनो हादों आरो बिनि अनगायै जोङो 2018 मायथाइयावहाय जोङो जोंनिनो बे निसिमा 16 नं निसिमा समस्तिनि आगुनि EM मानव गिदेर जेम्स बसुमतारीनि अननायाव जोङो 2018आवहाय बै गोजोनपुरि बेप्टिस्ट चार्चनि लांगोनावहाय जोङो मोनसे हिलिं प्रग्रामबो खालामनाय जादों फार्स्ट टाइम बिथाङानो गासिबो स्पन्सरखौ होदों जोङो बे इन्टारडिमसन कमिटिया अनलि जोङो अर्गानाइजल' खालामदों आरो जों दैदेनदोंल' नाथाय गासैबो बिथाङानो खरसफोरखौ बिथाङानो बानदों दा बेनिखायनो बिथांखौबो हाजासे हामबाय होनदों आंनि गोसो इसिंजों आरो बयनिबो जानानै आरो बेजों लोगोसे जोङो 2020 मायथाइयावहाय 20 मायथाइयाव जोङो फिसा जोङो बै मालिबिथा जोंनि गेलेग्रा फोथारावनो जोङो प्रि ख्रिस्टमासबो खुंनाय जाबाय बे कमिटिनि दारैनो आरो बेबायदिनो थांनाय 2020 मोन नामाथाय आं एक्जाक्टलि टाइमखौ सनखौ आं बावजोब्बाय जोङो एसे गोरोन्थि खालामबाय जोङो बे नट खालामना दोनफिनाखिसै जों खुंबायल' एसेबांबो नलेज गैयामोन ना जों बे समावहाय दा बेनिखायनो आंखौ क्षमा खालामदो जोङो मालाबा समावहाय जों एक्जाक्टलि जों दिन थारिख सनफोरखौहाय जोङो जारिमिन हिसाबै जों लिरनानै नोंथांमोननो जों दिन्थिगोन आरो दा दानि कमिटिनिखौ खावलायनो थाबाय जाहाथे दिनैनिफ्राय बेबायदि फारसेनिफ्रायनो रेकर्ड दोनो दा आरो बेबायदिनो जोङो बिनि उनावहाय जोङो बेबायदिनो बे कमिटिनि दारै 2020आवनो जोंनि जिसु सिखांनायनि नामैहाय बिराद गिदिर प्रसेसनबो जों बानायनाय जादों गासिबो डिनिमिसनखौ लोगो लानानै जोङो मालिबिथानिफ्राय लानानै बै हाग्रामा दलांसिम ओरैबायदि जों गोमसारजासे जों जिसु ख्रिस्ट'नि सिखांनायनि नामावहाय जोङो प्रसेसनबो होनाय जादों आरो बे कमिटिनि दारै आरो फैयै फैनानैहाय जोङो बेबायदिनो थांनाय 2022 अक्ट'बर दानावहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट BLC दैदेनगिरिनि दारैहाय आरो बेबायदिनो बे जयपुर BLC चार्चनि दैदेनगिरि बिथांमोननि हेफाजाबजों आरो ग' आउट मिसननि हेफाजाबजों
जोङो थांनाय 2022 अक्ट'बर दानावहाय 13, 14, 15 सानथामनि हाबाफारि लानानै जोङो सुइडेननि आलासि लानानैहाय जोङो बेबायदिनो हिलिं प्रग्रामखौबो जों खालामनाय जाबाय। दा बेवहाय इसोरा गोबां खामानि मावदों, सोरबा मेगन नुयैया नुदों आरो बेबायदिनो सोरबा बायदिसिना बेरामफ्रा हामनानै जायफ्रा फोथायनानै बिजादों बिथांमोना हामलांदों। दा बे कमिटिनि दारै जोङो बे माखासे खामानिखौ मावलांनो हाबाय। दा बेनिखायनो बे जोंनि देरगानायनि बाथ्रा नङा, बे इसोरनि गासैबो देरगानायनि बाथ्रा आरो नोंथांनि हेफाजाब, नोंथांनि बायदिसिना रां, बायदिसिना मुवा बेसाद बेबायदि नोंथांमोननि अननाय अनसुंथाइ होनायावसो जों बे प्रग्रामखौ खुंबोनो हादों। दहाय जोंनि सेक्रेटारिया जोंनि कमिटिखौ बुंबाय थादों, नाथाय जों कमिटि गोजा जों बे खामानिखौ मावनो हायाखै आं बेखौ साना। नाथाय नोंथांमोननि गासैबो मण्डलिनि गासैबो दैदेनगिरि, गासै इसोरनि फोथायारि नोंथांमोननि बेबायदिनो आर'जनि गेजेरजों आरो नोंथांमोननि बेबायदिनो रां थाखा फैसा बायदिसिना मुवा बेसाद दान होनायजोंसो जों बे गासैबो प्रग्रामखौ मावबोनो हादों। दा बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो आङो बे सुंद' रिपर्टनि गेजेरजों हामबायदों आरो लोगोसे दानो आङो मिथिहोनो सानबावबाय, जोङो 2025 मायथाइयावहाय जों बेबायदि जोङो मा होनो बे इन्टारडिनेसन कमिटिनि दारैहाय जोङो मोनसे गिदिर हिलिं प्रग्रामबो थांखि लादों। दा बेनिखायनो बेवहाय जों गोबां नोंथांमोननि हेफाजाब नांगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौहाय आर'जनि गेजेरजों आरो बायदिसिना आर्थिक बेबस्थाफोरजोंहाय हेफाजाब होनो थाखाय सांग्रां जानायनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोबनायाव आङो बेखौनो बयनिख्रुइबो साबसिन गोजोननाय रंजानाय मोनदों। दिनैनि बे कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बा दिनैनि बे कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ इसोरा जोंनो बेबायदि जोङो सायख'नानै होबाय। लेखा गोरों बेबायदिनो साननो हानाय, बुजिनो हानाय बेबायदि लिडारफोरखौ जोङो सायख'ना होबाय। दा बेनिखायनो आं आसा खालामदों इसोरनावहाय बिथांमोननि गेजेरजों बे कमिटिया अरायबो थांनानै थागोन आरो बेबायदिनो प्रग्रामा जेब्लायबो जाफ्लेबाय थागोन। दा बेनिखायनो आङो गोबां बुंनो सानाखिसै, समनिबो आंखाल। बेनिखायनो आङो सुंद'यै दिनैनि बे अल मालिबिथा इन्टारडिनेसन कमिटिया माबोरै दाजाखो आरो मा मावलांखो बेखौ आं सुंद'यै बुंनानै बेयावनो दोननाय जाबाय। इसोरा जों खोनासंग्रा जों बयजोंबो लोगोसे जिसुनि आमेन।